बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारि। गिबि निउसआव दङ बलिउड सावथुन मुलुगनि थाखाय मोनसे गेदेर खहा। मुंदांखा फावखुंगुर आरो कमेडियान राजुश्री बस्त'बा दिनै देहा फाहामसालियाव जोबथाहांबोबाय। मख'नो गोनांदि बिथांखौ थांनाय 10 आगस्टआव बिखा सानाय जानायनि जाहोनाव दिल्लीनि एम्सआव थिसननाय जादोंमोन, नाथाय दिनै देहा फाहामसालियाव जोबथाहांबोयो। थांनाय 10 आगस्टआव बिथाङा जिम खालामबाय थानाय समावनो बेहुस जानानै गोग्लैदोंमोन। आसामाव दुखिया एबा निखावरि सोदोब थानाय नंलिया, बे बाथ्राखौ आसामनि सासे मन्थ्रिया बुंदों। मन्थ्रिनि बेबादि बाथ्रा बुंनायखौ लानानै ससियेल मिडियायाव गोबां सावरायगासिनो। बे बाथ्राखौ आसामनि मन्थ्रि पीयूष हाजरिका बिथाङा बुंदों। मन्थ्रि पीयूष हाजरिका बिथाङा बुङोदि आसामाव दुखिया एबा निखावरि सोदोबखौ गैया खालामनो थाखाय जोंनि सरकारा खामानि मावगासिनो दं होनना। BPF दोलोआ दिनै चिरां जिल्लानि काजलगावआव 3 घन्टा धरना होदों। चिरां जिल्ला काजलगाव सदर सहर आरो काजलगाव टाउन मिउनिसिपाल मावख'नि साखाथियाव थानाय खासाखौ दानि सरकारा NGO एलटमेन्ट होनायनि हेंथायै BPF दोलोआ दिनै फुंनि 10 रिंगानिफ्राय 1 रिंगासिम 3 घन्टा धरना हाबाफारि लायो। लोगोसे खासाखौ सरकारा साफायै एलटमेन्ट होनायनिफ्राय थाबैनो बोखारफिननांगौनि दाबि आरो आयेन बेरेखायै हा दखल खालामनायनि हेंथायै दाबि दिखांना चिरां जिल्ला बेंगिरिनि गेजेरजों BTR सरकार आसाम सरकारनो गोसोखां बिलाइ दैथायहरो। मख'नो गोनांदि बे हाबाफारियाव MCLA जेम्स बसुमतारी आरो पनिराम ब्रह्म बिथांमोनाबो दोलोनि मावथि हान्जाफोरजों लोगोसे बाहागो लायो। आसामनि मोनद' हारिसा फारियै आहम, चुटिया, मरान, मटाक, कच, राजबंशी आरो आदिबासी हारिसाफोरनो थाबैनो मिरु सरकारा ST गनायथि होमारसिगोन नामा? मख'नो गोनांदि बावैसो सान सिगां मिरु केबिनेटआ गंबा रायजोनि मोन 15 हारिसाफोरनो ST गनायथि होदोंमोनब्लाबो बे फारिलाइयाव आसामनि मोनसेबो हारिसाफोरनि मुं गैयैखौ लानानै आसामनि मोनद' हारिसाफोरा गोख्रों खुद्रिसारनायनि उनाव दिनै गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि बिबुंथि। मोनद' हारिनो ST होनांगौखौ आसाम सरकाराबो गनायथि होयो आरो लुबैयो। मोनद' हारिनो थागिबि हारिनि गनायथि होनो थाखाय गाहाय मन्थ्रिजों सावरायदों होनना बुंथियो गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा। बाक्सा जिल्लानि मुसलपुराव UPPL दोलोनि गेजेराव दान्थे बिदान्थे सोलिदों। BTCनि मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्मनि हेंथायै गोख्रों खुद्रिसारनाय दिन्थिफुङो। मोन 11 प्राइमारि कमिटिफोरा UPPL दोलोनि गेजेराव गावजों गावनि गेजेराव बोराबलायनाय सोलिदों। बाक्सा जिल्लानि मुसलपुर ब्लक कमिटिनि सिङाव मोन 11 प्राइमारि कमिटिफोरा बोराबनाय फोरमायनायजों लोगोसे मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्मनि हेंथायै गोख्रों बिबुंसार। गोजाम कमिटिखौ सिफायालासिनो गोदान कमिटि दाफुंनायनि सायाव दिनै UPPL दोलोनि सोद्रोमाफोरा बोराबनाय दिन्थिफुंदों। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।